बर' एबा ट्राइबेलफोरा गुवाहाटीयाव हा बायनो हायोब्ला बिटिसिआव मानो हाया हायैनि बाथ्रायानो फैया खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिजेपि राजखान्थि हानजाया जुदि बिटिसिआव सोरखाराव फैयोब्ला एबा पावाराव फैयोब्ला सोलाय जासिगोन गोबां बिटिसिनि नेमखान्थिफोरा गोबां नेमखान्थि एबा आयेनफोरा सोदांनाय जासिगोन बे समाव बिजेपिआ बिटिसिआव सोरखाराव जुदि फैयोब्ला बे समाव आसामनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो आसाम रायजो प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सयकियानि मोनसे गोख्रों आरो बेप्रसार बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनसे जायगायावनो माबोरैहाय मोननै आयेन जानो हाखो बे समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो सिक्स शिड्यूल माबोरैहाय मोननै आयेन जानो हाखो बे बबे मोनसे हादरनि बा बबे मोनसे जायगानि बे नेमखान्थि होनानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा ইয়াতেই জন্ম ইয়াতেই মৃত্যু আজো ককাকৰ দিনৰ নামত তেওঁলোকৰ নামত মাটি আছে সেই মাটি বিক্ৰী কৰিব নোৱাৰে সেই মাটি ট্ৰান্সফাৰ কৰিব নোৱাৰে নতুনকৈ পট্টা নাপায় এটো কি দেশৰ কোনখন আইন সিক্স শিডিউলো পাব ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব এই দুটা বিষয় মই ভাবে এটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব बे समाव बिटिसिनि आयेनखौ लानानै नोजोर होदों बिजेपि राजखान्थि हानजाया जुदि बिटिसिआव पावाराव जुदि फैयोब्ला सोलाय जागोन नामा गोबां मानि आयेनफोरखौ गोबां मानि बिटिसिआव जे सिक्स शिड्यूल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि जाखिनि बेवहाय आयेन दंमोन बैफोरो सोदां जागोन नामा बिजेपि राजखान्थि हानजाया जुदि पावाराव फैयोब्ला आरो बे बाथ्राखौ बुंथिदों बिथां आसाम रायजो प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सयकिया बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों एबा बिथाङा बुंथिदों जे मोनसे जायगायावनो माबोरैहाय मोननै आयेन जानो हागौ आरो बेखौ जों पावाराव फैयोब्ला नायनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा बिटिसिआ बे समाव खैफोदाव गोग्लैगोन नामा मानोना बे समाव आसाम रायजो प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सयकिया बिथाङा गावनि खुगाजोंनो बाथ्रा बुंथिदों जुदि सासे मानसिया सासे बर' सुबुङा एबा ट्राइबेल सुबुङा गुवाहाटीयाव जुदि हा बायनो हायोब्ला गुवाहाटीयाव जुदि बिथाङा हानि मोनथायखौ जुदि मोनदोंब्ला ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एबा बे समाव बिटिसिआव मानो हाया बा बिटिसिआव मानो थागिबि सुबुंफोरा एबा आसामिस बा असमिया सुबुंफोरा ट्राइबेलाव मानो थाखाय हा बायनो हाया होननानै गोख्रों सोंलु खालामदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा बर' মানুহে জনজাতীয় মানুহে অন্য মানুহে বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে পাৰে নহয় ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে তো বিটিআৰত নোৱাৰাৰ কাৰণ নাই मोनसे जायगायावनो मोननै आयेन जानो हाया एबा जानाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा गावनि खुगाजोंनो बे समाव नोजोर होदों बिटिसिनि आयेनखौ बिटिसिनि माखासे माने जे आयेनफोरखौ बे समाव बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनसे जायगायावनो माबोरैहाय मोननै आयेन थानो हागौ सिक्स शिड्यूल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो बेयो बेसेबां संबिजिरारि एडभान्टेज दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा आरो बेखौ पावाराव फैनाय लोगो एबा सरकाराव फैनाय लोगो बे समाव बे आयदाखौ नायनाय जागोन एबा सोदांनायनि थाखाय हाबाफारि लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों दिलीप सयकिया बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव काश्मीरावनो जम्मु काश्मीरावनो बे समाव हानि बायनो हानाय एबा हानि मोनथायखौ मोननो हाबाय अब्ला बिटिसिआव मानो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा बे समाव थागिबि रायजो राजाफोरा आरो बे जायगायावनो बा बिटिआर हालामावनो बर'फोराबो जे मोनथायखौ मोनगोन आरो गुबुन हारि माहारिसाफोराबो समान मोनथायखौ मोनगोन एबा समान मोनथायखौ मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां
दिलीप शइकिया बिथाङा बे समाव बे जायगायाव बा बिटिआर हालामाव बा बिटिसि हालामावनो माबोरैहाय मोननै आइन जानो हायो बेखौ लानानै बा बबे हादरनि बबे जायगानि बे नेम होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो नाथाय बे समाव बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफोरा बे आयदाखौ लानानै मा फिननाय होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिन्थिगोन नाथाय बे समाव बिथांखि लादों एबा बिथांनि दिलीप शइकियानि जे बुंनाय बाथ्रा जे 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ फैबाय थानाय समाव जुदि पावाराव फैयोब्ला बेखौ नायबिजिरनाय जागोन एबा नायनाय जागोन आरो बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बे संबिजिरारि बेसेबां एडभान्टेज दं होननानै सोंलु खालामदों एबा बाथ्रा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै बर'नि माहारियारि आफादफोरा बे आयदाखौ लानानै मा फिननाय होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन आरो बर'नि गोख्रों मोननै राजखान्थि हान्जा दं UPPL आरो BPF बेनि सायाव माबायदि फिननाय होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन नाथाय बे BJP राजखान्थि हान्जानि मोनसे गोख्रों बाथ्रा एबा बे समाव BTCनि आयेनखौ लानानै नोजोर होदों BJP राजखान्थि हान्जाया आरो बे समाव सोलाय सोल' जानो थांगोन नामा बे समाव BTCआव जुदि BJP राजखान्थि हान्जाया पावाराव फैयोब्ला बेखौ सम फैयोब्लासो मिन्थिगोन नाथाय बे समाव दिलीप शइकियानि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्रा बुंनायनिफ्राय मोनसे रोखा बाथ्राखौ बुंनो हायो जे फैबाय थानाय समाव जुदि BJP राजखान्थि हान्जाया जुदि BTCआव फैयोब्ला माखासे मानि आयेनफोरा सोलाय सोल' जानायनि लामायाव नामा बे मोनसे सोंलु जानानै थाबाय दानिया फैदो बिथां दिलीप शइकिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि जे ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক এটা বিষয় আৰু 6 শিডিউল এটা বিষয় দুটা একেলগে চলিব নোৱাৰে হয় 6 শিডিউল হ'ব নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক হ'ব 6 শিডিউলো পাব ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব এই দুটা বিষয় মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব বিটিআৰতো আহিব পাৰিব বড়ো মানুহে জনজাতীয় মানুহে অন্য মানুহে বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে পাৰে নহয় ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে তো বিটিআৰত নোৱাৰাৰ কাৰণ নাই ঠিক আছে নিয়ম এটা আছে কাৰণ যেহেতু ল্যান্ড সাবজেক্টটো 6 শিডিউল এৰিয়াৰ প্ৰশাসনৰ এটা বিষয় গতিকে 6 শিডিউল এৰিয়াৰ যেটো ল্যান্ড সাবজেক্ট হেতু তেওঁলোকে সম্ভালিব কিন্তু যেটো সাবজেক্ট ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ বা সেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ ল্যান্ড ইজ এ ষ্টেট সাবজেক্ট 6 শিডিউল কাৰণে এটো তেওঁলোকৰ অধিকাৰৰ বিষয় আছে গতিকে দুখন চৰকাৰৰ দুখন আইন এটা অঞ্চলত প্ৰযোজ্য হ'ব নোৱাৰে এটা আইন এখনে আইন হ'ব দুখন আইন হ'ব নোৱাৰে গতিকে এখন আইন হ'ব যিখন আইনত খিলঞ্জীয়া মানুহ সুৰক্ষিত হৈ থাকিব বড়ো মানুহ সুৰক্ষিত হ'ব ৰাভা মানুহ সুৰক্ষিত হ'ব গোৰ্খা সুৰক্ষিত হ'ব আৰু চৰণীয়া কছাৰী সুৰক্ষিত হ'ব অসমীয়া বাকীসকলো সুৰক্ষিত হ'ব সকলো সুৰক্ষিত হৈ থকা এখন খিলঞ্জীয়াৰ হিতৰ স্বাৰ্থত এখন আইন আমি সকলো অঞ্চলতে সমানে প্ৰযোজ্য হোৱাটো বিচাৰিছোঁ আমি ইতিবাচক দিশেৰে মানুহৰ যিটো ভূমিৰ সমস্যা হৈছে এই সমস্যাটো আজি সমাধানৰ কল্পে বহুত মানুহে বহুত আশাৰে বাট চাই আছে ইয়াতেই জন্ম ইয়াতেই মৃত্যু আজো ককাকৰ দিনৰ নামত তেওঁলোকৰ নামত মাটি আছে সেই মাটি বিক্ৰী কৰিব নোৱাৰে সেই মাটি ট্ৰান্সফাৰ কৰিব নোৱাৰে নতুনকৈ পট্টা নাপায় এইটো কি দেশৰ কোনখন আইন জম্মু কাশ্মীৰতো এতিয়া মাটি কিনিব পৰা হৈছে 370 ধাৰা যোৱাৰ পিছত জম্মু কাশ্মীৰত মাটি কিনিব